हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ नायजे यूट्यूब चेनेलाव फिन खेबसे बरायफिननाय जाबाय। लोगोफोर, दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव बिगुमै बिबनांजों आथोन गेलेनाय मोनसे रमान्टिक लाभ स्टोरी लानानै फैदों। लोगोफोर, जायफोरा बिगुमै आरो बिबोनांजों आथोन गेलेनाय स्टोरीखौ नेनानै दंमोन, नोंथांमोना दिनै इन्जय लानो हागोन। लोगोफोर, बिगुमै आरो बिबोनां आथोन गेलेनाय स्टोरीखौ जागायनायनि आगोलनो नोंथांमोननिसिम आंनिफ्राय मोनसे गुरै खावलायनाय, अन्नानै 18 बोसोर बैसोनि उन्दै फंबाय बिनानावमोना बे भिडिअनिफ्राय गोजान जानो थाखाय आं गुरै खावलायनाय जाबाय। लोगोफोर, जायफोरा गोबावनिफ्राय नेनानै दंमोन बिथांमोना इन्जय लानो हागोन। भिडिअखौ जागायनायनि आगोलनो खोनासंग्रा बयखौबो हेडफन लानो एबा हारसिं निजोम जायगायाव खोनासंनो थाखाय आं गुरै खावलायनाय जाबाय। फैदो बिदिब्ला दिनैनि बिगुमै बिबनां रमान्टिक काहानिखौ जागायलांनोसै। लोगोफोर, बे काहानिया जागोन सासे बिबोनां सिख्लाया बिगुमैजों आथोन गेलेनाय। बे काहानि मेइन रुला जागोन बिबनांनि। लोगोफोर, बे काहानिया 3 बोसोर आगोलनि, जेब्ला सिख्लाया बै समाव 20 बोसोर बैसोनिमोन। बे समाव सिख्लानि बिब'आ देहा गाज्रिमोन। बिखौ जोथोन लानो थाखायनो बै सिख्लाया बिब'नि न'आव थांदोंमोन। बियो बिब'जों लोगोसे बिनि रुमावनो उन्दुयोमोन। बिगुमैनि न'खराव साथामल' परियालमोन, बिनि बिब' आरो बिगुमै आरो बिखुमजो। लोगोफोर, बिब'नि देहा गाज्रिया जोबथा दान सोलिगासिनोमोन। सानसेखालि बिब'नि उदैया हरखाबनो सानायाव बिगुमै आरो बिखुमजो बिसोर हस्पिटालाव लाना थाङो। सिख्लाया न' नेनो होननानै थालांनायसै। बियो न'नि गासैबो खामानिखौनो फोजोबना साननायसै दुगैनो होननानै। बियो न'आवबो रावबो गैया सानना गासैबो गाननाय ड्रेसखौनो खुनानै लंथङै बाथरुमाव थांनायसै। बाथरुम सौहैनानै बियो आयनायाव नायना नुबायदि बिनि गाहायनि खोमोनफ्रा बिराद गोलाव गोलाव जानानै दं। बियो सानबाय, न'आवबो रावबो गैया, बे समावनो आथोननि खोमोनफोरखौ हानानै साफा खालामना लानि। बिब्दि होननानै साफा खालामखांनायनि उनाव बिराद मोजाङै सिं-सा मोजां दुगैनायसै। दुगैखांनानै बियो लंथं फाजेनो बाथरुमनिफ्राय ओंखारबोनायसै। बियो बाथरुमनिफ्राय ओंखारबोना रुमाव हाबहैनाय लोगो लोगोनो बिगुमैखौ रुमाव जिरायना थानाय नुनानै बाददावनायसै। बियो गमखौनो मोनाखैमोनदि बिगुमैया हस्पिटालनिफ्राय मा समाव फैफिनखो। बिगुमैनि नोजोरा जेब्ला बिनि लंथं नोजोराव गोग्लैयो, बिखौ गोजौनिफ्राय गाहायनिसिम गोमोहाबना नायगोमाबाय। बियो एकदम थिया गसंना थागोमाबाय। बेफोर गासैबो हरखाबनो जानायसै। बिबनाङाबो गोमोहाबना बावगोमाबाय। बियोदि लंथङैनो गसंनानै दंमोन। हरखाबनो जेब्ला बिबनाङा गावखौनो थर मोनो, गावदि लंथङैनो दं, हरखाबनो बियो लाजिनानै बाथरुमसिम खारलांफिनो। लोगोफोर, बाथरुम सौहैना बिगुमैखौ बुंहरो, "सरिलै गुमै, आं मोनथियामोनदि नों न'आव फैफिनगोन होननानै। अन्नानै आंनो आंनि ड्रेसखौ हरलाय।" बिगुमै, बेयावलाय मा सरि बुंलायनाय बाथ्रा जाखोलै बैनाय, आंहा दिनै खाफालानो गेवना होबाय। बिबनां, अन्नानै ड्रेसखौ हरदो ना गुमै। नै ला बैनाय शिवांगि, नोंनि ड्रेसा। बै बिबनांनि मुङानो शिवांगिमोन। लोगोफोर, जेब्लानो बिबनाङा दरजा खेवो, बिगुमाया जरजबस्ति बाथरुम सिङाव हाबो। बिखौ नुना बियो एकदम बागदावनायसै। फारसेथिं बिगुमायाबो एकदम लंथं आरो बिनि आथोना जा गोरा थिया जाना बुगदावबाय थादोंमोन। बिनि बिब्दि हालोदखौ नुनानै बिबनाङा लाजिनायजों मिनिस्लु जानायसै। बे समावनो बिगुमाया बिखौ उननिफ्राय गोबाख्रबना हमनायसै। शिवांगिया एसे सासु-मासु जानायसै आरो बियो बुंनायसै, "प्लिज हगारना आंखौ। बेयो मोजां नङा गुमै।" बिगुमै, बेयाव मा गोरोन्थि जाखो शिवांगि? नोंथ' आंनि निजा बिबनांखाना। बिबनांनि सायाव बिगुमैया आखाइ होनो पुरा मोन्थाय थाखायो। बिबनां, प्लिज गुमै, बिब्दि दाखालाम, सोरबा नुफैबा गिदिर प्रब्लेम जागोन। बिगुमै, न'आव रावबो गैया, मात्र जों सानैल', अब्ला सोर नुगोन दे? बेबायदि खाबुखौ सुबिदा लानोसो नांगौ शिवांगि। आंथ' माब्लाबानो गावनि अनसुलि बिबनांखौ जनो लुबैना दंखायोमोन। दिनैसो बे खाबुखौ मोनबाय, प्लिज बादा होनो नाङा दिनै। बिबोनां सिख्ला, बियो बेफोरबायदि खोथाखौ खोनाना इन्टारेस्टबो मोनदों, नाथाय बियो एसे रागा जोंनाय बायदि देखायना बुंनायसै, "गुमै, एसेथ' लाजिनो सोलों, बांद्राय जाबाय, अन्नानै आंखौ हगार।" बिगुमै, शिवांगि, नों जोबोद लुगैसुलिखा, नोंनि आथोना एसेबांदि समायनाखा, प्लिज शिवांगि, खेबसेल' मावनो होदोना आंखौ। नोंखौ जोबोद गोजोननाय मोनहोगोन। प्लिज बुजिनो नाजा। बेसेबा दिन गोबाव जाबाय, नोंनि नोम्ब'आ होनोबो हाया। बिदि हालोदाव अन्नानै नों खेबसेल' होदो। बिनि उनाव आं नोंखौ डिस्टार्ब खालामनाय नङा आरो रावबो मोनथिनायबो नंखाया। बिब्दि होननानैनो बिगुमाया उननिफ्राय बिबनांनि थाइनै आपेल फिथाइखौ हमग्लि होनायसै आरो गोदनायाव खुदुमनो हमनायसै। बिबनाङा बोरैबा मेवखांनाय मोननायसै।
मोजांबो मोनदोंमोननो, नाथाय लाजिनायजोंनो खनले खनले बिगुमैखौ जानगार जानो थाखाय बुंबाय थादोंमोन। नाथाय बिगुमैया बाबथाबनायनि निसा नांनायसै आरो बियो बिबनांखौ मावनायनि सुबिदाखौ नागारनो सानाखैमोन। मानोना बिगुमैया गावनि उनखैजाय सिथाबना दंमोन आरो थाफ्लिया बिनिखैजाय दंमोन आरो बिगुमैनि गोबौ हाथियारा उनथिंनिफ्रायनो गावनि फेन्दानि गेजेरजों आथोन गुदुंखौ नागिरबाय थादोंमोन। बियो सानदोंमोन दि बिगुमैया गावखौ सिगांथिं नुवाखै, नाथाय बिब्दि साननाया बिनि गोरोन्थि। मानोना बिगुमैनि नोजोरा खाथियाव थानाय आयनायाव गावनिनो आपेल फिथाइखौ हमग्लिनानै खाथिनि आयनायाव गावनि लन-थं देहाखौ नायगासिनो। बिनि नोजोरा गावनि आथोनावनो थांगासिनोमोन। बिबनाङा जेब्ला आयनायाव नायो अब्ला नुनो मोनबायदि बिगुमैनि हाथियारा गावनि आथोननि गाहायखै बुग्दावगासिनो। बिबनाङा लाजिनायजोंनो एकदम गोजा जाजोब्बाय। बिब्दिखौ नुना बिगुमैया गावनि आखाइखौ बिनि आथोनाव होथेना होयो आरो बुङो, लाजिनो नाङा आंनि बैनाय सना, नै आं नोंनि गलाब बिबारखौ गावनि आखाइजों लाखुमाना होबाय। दाना बिखौ रावबो नुनाय नंला। थारैनो नोंनि आथोना जोबोद समायनाखा। नोंनि आब'नि आथोननिख्रुइबो जोबोद साबसिन, समायना मोजांसिन। जिखियानो जाया मानो दिनै खनसेब्लाबो गावनि बिबनांनि आथोनखौ जथारगोन। बिबोनां सिख्ला, गुमै, दिनैसिम आं लाइमोन, आं नोंनो जनो होनो हानाय नङा। नोंना जोबोद गिदिर आरो गोलाव गिदिर, आं सहायनो हानाय नङा, प्लिज आंखौ हगारदो। बिगुमै, बैनाय, नों गिनो नाङा, लासैसो सोगोन नोंनि आथोनाव, नोंखौ एसेबो खस्थ' मोनहोनाय नङा। नों आंनिनो बिबोनां, नाथाय मावालासिनो दिनै आं हगारनो हानाय नङा। नों आंनि बायध'थाखौ बुजिनो नाजा। बिबोनां, सरि गुमै, बेफोर गासैखौबो आं खालामनो होनो हानाय नङा। नों आंखौ जायखि गाज्रि मोनदामोन। बिबनांनि बिदि बाथ्राखौ खोनाना बिगुमैया बुजिनो मोनबायदि शिवांगिया मावनो होनाय नंला आरो जर-जबस्ति खालामब्लाबो प्रब्लेम जानो हागौ होनना। बिदि साननानै बिगुमैया बुंनायसै, जागोन दे शिवांगि, जुदि नों मावजानो गोसो गैयाब्ला जर-जबस्ति खालामा। नाथाय सायाव सानो अनलायनो मोजां मोनलायनो मोन्थाय दंना आंहा। बिबनां, सायाव सा मोजां मोनलायनाय माने? बिगुमै, माने आंखौ नोंनि आपेल फिथाइखौ सोबलुनो हो, नोंनि आथोनखौ सोलानो हो आरो नोंबो आंनि हाथियारखौ खुदुम आरो सोबलु। आं नोंनो समाय होयो दि जुदि नों बेफोरखौ खालामनो होयोब्ला आं आंनि मावजारखौ नोंनि आथोनाव सोआ। बिबनां, गुमै, बेखौबो खालामनो होनो हानाय नङा, प्लिज। बिगुमै, अब्ला शिवांगि, आं नोंखौ जर-जबस्ति मावगोन, नांगौबा जेखियानो जायाथों मानो। बिबनाङा सानबाय, मानोना न'आवबो रावबो गैखाया, जुदि बेफोरबायदि खालामोब्लानो मावजानो गगोनबा बेयाव जेबो गाज्रि जानाय नङा। मानोना साननो थाङोब्ला बिगुमै बिबनांनि गेजेराव बेबायदिया सोलिखायो आरो रावबो मोनथिनायबो नंखाया। बेबायदि सानबाय आरो बिबनाङा, आंबो एसे इन्जय लानो हागोन। फारसेथिं आंबो आथोन गेलेनायनि इन्जयखौ लानो सानखायोमोन। नाथाय गिबि खेब हाबजेननायनि साननायखौसो गियोमोन। बिब्दि साननानै बियो बिगुमैखौ बुंबाय, जागोन दे, नाथाय नों प्रमिस खालाम नों आंखौ मावनाय नङा होनना। मात्र साजोंल' अनगोन, मोजां मोनगोन होननानै। बिगुमै, बेसो जाबाय आंनि गुबै बिबनांनि बाथ्राया, प्रमिस। जेब्लासिम नों गावनो बुङागौमानि आं नोंखौ मावनाय नङा। बिबोनां, गुमै, नोंजों माब्लाबाबो आथोन गेलेनो थाखाय बुंनो हानाय नङा। बेखौ नों बावगारना थां, आं दि गावनो नोंखौ आंखौ मावनो थाखाय थिननायखौ। बिगुमै, जागोन, नोंनि बाथ्राखौबो आं मानिना लाबाय शिवांगि, नाथाय नों बेलेग गासैखौबो खालामनो थाखाय बादा होनो मोननाय नङा। बिबनां, जागोन दे गुमै, खालाम, मा खालामनो गोसो बायदि खालाम। बिबनांनि खुगानिफ्राय बिब्दि राव खोनानाय लोगो लोगोनो बिगुमैया बिखौ गावनि फारसे हमख्रबना बोहरना खाथियाव लाबोयो आरो बिखौ गोजौनिफ्राय गाहायसिम नायनो हमनायसै। बिनि नोजोरा खनले खनले थांनानै बिबोनांनि आथोननि फारसे थाद'हैयो। बिगुमैया बिखौ बिखा गेजेराव गोबाख्रबना लायो आरो बिखौ खुदुमनो हमो। बिनि आपेल फिथाइ थाइनाया बिगुमैनि बिखा गेजेराव नारसिन जाना लेफु लेफु नारसिन जादों। लासै लासै बिगुमैया आखाइखौ गोजौथिं लांना बिनि आपेल फिथाइखौ हमग्लि हमग्लि होदों। लासैनो बिसोर सानैबो गुबुन सासेया गुबुन सासेखौ खुदुमलायदों। बिगुमैया गावनि गुस्थिखौ बिनि गुस्थियाव फोनाङो आरो बिनि गुस्थिखौ खुदुमनो हमो। बिसोर सानैबो बिराद रमान्टिकआव खुगाजों खुगा जालायलायदों आरो फारसेथिं बाथरुमा गोमसारजोबदों साम' सोबनाय सोदोब बायदि। लासैनो बिगुमैया गावनि फारसे आखाइखौ आपेल फिथाइनि बिजौखौ हमलिन हमलिन होनायसै आरो फारसे आखाइया बिनि आथोनाव दांहरो आरो बिबनांखौ बुंनायसै, बैनाय, नोंबो आंनि मावजारखौ हमना, प्लिज। बिबोनां मिनिस्लु जाना बिगुमैखौ नायनायसै आरो
अननायजों बिनि देन्थाखौ हमनायसै आरो सोमावना होनायसै। बिगुमायाबो बे बिबोनांनि आथोनखौ आसिजों बिलिरना होबाय थानायसै। बिगुमै शिवांगि फंसे खोथा सोंनि आं। बिबोनां बुं गुमै। बिगुमै आंनि बैनाया दिनैसो गावनि आथोननिफ्राय खोमोनखौ साफा खालामदोंमोन नङासै? बिबोनां औ गुमै आं दिनैसो साफा खालामदोंमोन। बिगुमै सोरनि थाखाय? बिबोनां गावनि अनसुला बिगुमैनि थाखाय। बिगुमै नोंथ' आंखौ मावनोनो होआखै माथो। बिबोनां गुमै नोंथ' प्रमिस लादोंमोन ना सिङाव सोआ होनना, गावनि प्रमिसखौ सिफायनो नाङा हले। बिब्दिनो बिगुमैया बिनि आपेल फिथाइखौ सोबलुनो हमनायसै आरो गथ'फोर बायदि बिजौखौ अरलुन अरलुन होनायसै आरो फारसे आखाया बिनि आथोनखौ बिलिर बिलिर होनायसै। दान्दिसे समनि उनाव बिगुमैया बिखौ गाहायाव फज'नायसै आरो गावनि मावजार बायदि आथोनखौ खुगा खाथियाव थोंजोङै फोनांथिना बुंनायसै, बिखौ सोबलुबैनाय चकलेट बायदि। अब्ला बिबनाङा बिनि देन्थाखौ आखाइजों हमना सोबलुनो हमनायसै। बिगुमैनि खुगानिफ्राय आह आह सोदोब ओंखारनो हमनायसै। बिगुमाया बुंनायसै, शिवांगि नों मा एसे मोजां, प्लिज खालामना आरो खालामबाव, सोबलुबाव, प्लिज बैनाय सना, प्लिज बैनाय सना, देन्थाखौ गोसा गोसा सोबलुना हो गावनि बिगुमैनिखौ। बिब्दि बुंनानै बिगुमाया गावनि देन्थाखौ बिनि खुगा सिंसिम सोहरना होयो। बिब्दिनो बिबनाङा खमैबो 5 मिनिटसिम खुगाजों सोबलुना होयो। बिगुमै शिवांगि नोंथ' देन्थाखौ बिराद मोजां सोबलुनो हागौ माथो। सिगाङाव माब्लाबा सोरनिबा सोबलुखांबाय नामालै? बिबोनां गुमै नों मा बैमानलै। गिबि खेब आं सोरनिबा आथोन नुदों होनब्ला नोंनि गुमै, अब्ला आं सोरनिथो खुगायाव जानो मोनखो? बिगुमै अब्लाथ' नोंनि आथोनखौबो रावबो सोलाफेराखै जानांगौ। देनाय दिनै आं गावनि अनजालि बिबोनांनि गुफुर गलाब बायदि आथोनखौ सोबलुना एसे गोजोननाय लानो। बिब्दि बुंनानै बिगुमाया बिखौ गाहायनिफ्राय बामखांना बाथरुमनि साजायाव दैखांना फज'नायसै आरो गावबो दुल लाना जनायसै। बिगुमाया बिनि फेन्दा मोननैखौबो फुवारनानै गावनि खुगाखौ बिनि आथोनाव लागायना होनायसै। बिबोनां बेखौ मा खालामनो नागिरदों नों? बेयो लेथ्राथार, प्लिज बेखौ दा खालाम, मोनामसोगारो गुमै। नाथाय बिगुमाया अबाव थाथ'बावनो, बिगुमाया बिनि आथोनाव जा गोसो होनायसै। दसेबा बिनि आथोन बिजौखौ खुदुमना होयो आरो दसेबा सोलाजोबना होयो। बिनि उनाव बिगुमाया बिनि आथोननि गां मोननैखौ गावनि आखाइजों फुवारनानै गावनि सालायजों आथोनखौ सोलानायसै। बिगुमैनि बिब्दि खालामनायाव बियो आउट अफ कन्ट्रल जानायसै। बियो गावखौनो गाव बावगोमानायसै। बिबोनाङा बुंनायसै, प्लिज बिदि दा खालाम, आंखौ बोरैबा मोनजोब्बाय, प्लिज गुमै आंखौ हगार, बिदि दा खालाम। बिगुमै बैनाय सना, नोंनि आथोनाव सोरगोनि गोजोननाय दं, सोलानो होना आंखौ, आरो नोंबो जुवाननि गोजोननायखौ ला। बिबोनां सिख्लाया बुंनायसै, गुमै आंनि थासारिया गाज्रि जाबायलै, नों आंखौ हगारदोना प्लिज। नाथाय बिगुमैया अबाव मानिबावनो, बिहा दिनैसो सनानि सुबिदा मोननो हादों। बिगुमाया गावनि सालाय बिजौजों बिनि आथोन गुदुंखौ मोननो हाबाय। बिगुमाया गावनि सालाय बिजौजों बिनि आथोन गुदुङाव ब्र' सोना होबाय आरो गावनि सालायजोंनो बिनि आथोनाव सोलाय बख'लाय खालामबाय। खमैबो 5 मिनिटसिम बिगुमाया गावनि सालायजोंनो बिनि आथोनखौ मावनायसै। बिबनांनि थासारिया जोबोद गाज्रि जानायसै। बियो एकदम मावजानो लुबैजाथारबाय। बिनि गोसोआ सानबाय, थारैनो गुमैनि मता देन्थाखौ आंनि लुबैसुलि आथोनाव खेबसेनो नाब्र'ना सिङाव लानो गोसो जाबाय आरो मार जर जरै सोलाय बख'लाय खालामजानो मावजानो गोसो जाबाय। बिबनाङा माने बिदि सानबाय। बिबनाङा एखेबारे गावनि हुसानो गैला, बोरैबा जाथारबाय। बियो बोरैबा जानो हमबाय, गैला, आउट अफ कन्ट्रल जाबाय। बियो दा सहायनो हाथारि अबस्था जाबाय। उनावहाय बियो बिगुमैनि खर'खौ हमना गावनि आथोननिफ्राय बोखारो आरो बिगुमैखौ गसंनो थिननायसै। बिगुमैयाबो बिखौ गसंनानै नायगोमोनासै मानो बोखारखो होननानै। बिबोनां गसंनानै मा नायबाय थाखो? बिगुमै माथो खालामनाङा अब्ला शिवांगि? बिबोनां गुमै नोंनि देन्थाखौ सोना होदोना नोंनि बिबनांनि आथोनाव आरो मामबार मावदो, सहायनो हाला आं। बिबनाङा बिब्दि बुंनायसै। बिगुमै नाथाय शिवांगि, बिगुमैया आसरित जानोसै। नोंनोथ' आंखौ बादा होदोंमोन मावनो होआ होननानै, आरो दा गावनो मावनो थाखाय फाथिना होबाय। बिगुमाया बिब्दि बुंनायसै। बिबोनां नोङो बांद्राय बाथ्रा बुंबाय थानो नांला गुमै, प्लिज मावदो ना गावनि बिबनांखौ, सोना होदो गावनि मावजारखौ आंनि आथोनाव। बिब्दि बुंना बियो बिगुमैनि देन्थाखौ हमनानै गावनि आथोनाव फोनांना होयो आरो बिगुमैखौ सिङाव सोना होनो इसारा खालामो। बिगुमैयाबो थाबनो खाबुखौ मोननानै सिक्स मारिनायसै आरो गोसा गोसा नारनायजों लोगोसे गावनि आथोनखौ बिबनांनि आथोनाव खमैबो ससे सोहरनायसै। देन्थाखौ सिङाव ससे सोहरनाय लोगो लोगोनो बिबनांनि खुगानिफ्राय आ सोदोब ओंखारनायसै।
मानोना बिगुमैनि देन्थाया जोबोद गिदिर, खमैबो 6 इन्सि 7 इन्सि गोलाव जागोन। बिबनाङा बुंनायसै, आइदै गुमै, बिखौ नों मा खालामखो? नोंथ' आंनि आथोन गुदुंखौनो बिसिना होबाय, साजुब्बाय, प्लिज बाहेराव बख'दो, बेखौ आं सहायनो हाला, थारैनो थैना थांगोन सयथिबो। बिबनाङा बिदि बुंनायसै। बिगुमै, शिवांगि, गिबि खेब बिदिनो जाखायो। साफ्रोमबो हिनजावफोरनियानो गिबि खेब आथोनाव देन्था सोयोब्ला साखायो। दानो मोजां मोनगोन, एसेल' सहायनो नाजालाय। दानो मावलायनाया मोजाङै जाबानो मोजां मोनगोन नों। बैनाय सनानै सामलायदो नों गावनि बिगुमैनि देन्थाखौ नोंनि गलाब आथोनाव। बिब्दि बुंना बिगुमाया खेबसेनो जर लागायनानै सोबाय। बे बाराव बिगुमैनि गासैबो देन्थाया बिनि आथोन सिङाव पुरा हाबजोबनायसै। बिबनाङा ओजों सानायजोंनो हां गनाय बायदि मोनबायनो आरो बियो बिगुमैखौ नाख्रां नारसि खालामनो हमबाय। नाथाय बिगुमैया आथोन गेलेनो गोबाव सम गांहाबना दंमोन। बिब्दियाव बहा हगारनो बियो फारनै आखाइजों गोरा हमख्रबना लाखादों। बियो बिबनांखौ एसेबो मावनोनो चान्स होआसै। फारसेथिं बिगुमैया देन्थाखौ पुरा सिङाव सोहरना दलर लानायसै। लासैनो बिगुमाया बिनि सानायखौ खम खालामनो बिनि आपेल थाइनैखौ सोब्लुना होनायसै। बिब्दिजों लासैनो बिबनांनि सानाया खम जायो। फिन आरोबाव बिगुमाया लासै लासै गावनि देन्थाजों गावनि अनजालि बिबनांखौ मावनो हमनायसै। बिबनाङाबो दायो आथोन गेलेनो मोजां मोननायसै आरो बियो बिगुमैखौ इसारा खालामना बुंनायसै, गुमै, नों गावनि नारनाय स्पिडखौ एसे बारायदोना, दा सानाया खमायबाय। बिगुमै, दा माबायदि मोनदों नों शिवांगि? गोजोननाय मोनदोंना मावजानो मोननानै? बिबोनां, औ गुमै, दा जोबोद मोजां मोनसोगारदों। नों बिदिनो गावनि बिबनांखौ मावबाय था, आंनि अनसुला गुमै। जोबोद मोजां नोंनि देन्थाया, आंनि आथोना जोबोद गोजोननाय मोनबाय नोंजों मावजाना। बिगुमै, औ बैनाय, दिनैनि साना जोबोद गेदेर सान जों सानैनि थाखाय। आंबो हाजासे गोजोननाय मोनबाय दिनै गावनि अनजालि बिबोनांनि गुफुर गलाब गाबनि आथोनाव गावनि देन्थाखौ सोनो मोननानै, मावनो मोननानै। आं जोबोद गोजोन खुसि मोनदों नोंखौ मावनानै बैनाय। आं नोंखौ माब्लाबानिफ्रायनो जनो सानबाय दंखायोमोन। जुलिनि उननिफ्रायनो आंनि नोजोरा नोंनि गिदिर गिदिर आपेल फिथाइ, नोंनि थाफ्लि हाय हाय सानबाय थाखायोमोन। दिनैसो नों थारैनो आंनि आखायाव नांबाय बैनाय। बिबोनां, अब्ला गुमै नों मानो खोन्थायाखैमोन नोंदि आंखौ बेसे मोननो लुबैदोंमोन आरो आंखौ नों बेसेदि मावनो गोसो जादोंमोन होनना मोनथिनायबा आं आंनि सोलेरखौ नोंनो माब्लाबानो गथायना होगौमोन गुमै। बिगुमैया बुंनायसै, बैनाय सना, गोबाव सम नेनायनि फिथाइया गोदै जायो, बेखायनोथ' दिनै आं नोंखौ मावनो मोनबायना, आरो बेबो नोंनि साफा खोमोन गारलायनाय समावसो। दिनै अहाजासे मावगोन आं नोंनि आथोनाव। मावनो होगोन ना बैनाय? बिबोनां, औ गुमै, मानो मावनो होआ जानो, दाथ' नोंनि थाखायनो ना आंनि बे आथोना, जेब्लानो गोसो जायो अब्लानो मावनो हागोन। बिब्दि होननानै बियो बिगुमैखौ गोसा गोसा जर जर मावनो थिनो। प्लिज गुमै, जर जर नाब्रना होना, दे गुमै दे। बिगुमै, शिवांगि, खेबसेबाव आरो मावनो होबावगोन ना दाहाय? बिबोनाङा बुंनायसै, औ आंनि अनजालु गुमै, दिनै हरसे नोंजोंनो मावजागोन। नोंनि बिबनाङा मावगोन ना गुमै? बिगुमै, औ शिवांगि, आंनि गोसोआथ' गावनि देन्थाखौ नोंनि आथोन सिंनिफ्रायनो बाहेराव बहननो गोसो जायाखै। गोसो जायोदि हरसे गाहाम अनजालि बिबनांनि आथोनाव सोना लानो। बिबोनां, जागोन दे गुमै, दिनै हरसेखौ नों नोंनि देन्थाखौ आंनि आथोनाव सोनानै लाबानो जाबाय। जेब्लानो गोसो जायो अब्लानो मावनो जागायबानो जाबाय गावनि बिबनांनि गुफुर गलाब आथोनखौ। गासैबो बाथरुमानो बिबनांनि आथोन आरो बिगुमैनि देन्थाजों रमान्टिक थासारिजों बुंफबजोबो। बिबनांनि आथोननिफ्राय फस फस थाफ्लिनि थाब थाब सोदोबजों गोमसारनाय। बिगुमैयाबो मावनायनि स्पिडखौ बारायना होयो। बियो गावनि थानायमानि बोलो बाहायना बिबनांखौ मावदों। बिगुमैनि आथोना स्प्रिं बायदि बिनि आथोन सिङाव हाबलाय ओंखारलाय जागासिनो। हरखाबनो बिसोर सानैनि सोलेरा एकदमनो थोर थोर कम्पिनो हमनायसै आरो बिगुमैयाबो गासैबो थानायमानि बोलोजों देन्थाखौ जोबथि बार बिनि आथोनाव नाब्रना होनायसै आरो बिबनांनि आथोन सिङावनो गावनि देन्थाजों गनाय फेदाखौ सोहरजोबनायसै। बिबनांनि आथोनाबो गुफुर गुफुर गाबनि रोसि गनायसै। बै हरखालि बिगुमैया बिखौ खेबथाम मावनायसै। अहाजासे बिदिनो दिनैसिम बिगुमै बिबनां लोगो हमलायना मावलाबायबाय थादोंमोन। लोगोफोर, बेनोमोन बिगुमै बिबनांनि बिखा खायसेब मोनलायनाय, बिगुमैया बिबनांखौ गिबि खेब गोथारथि बिसिनाय रियेल काहानिया। लोगोफोर, नोंथांमोना माबोरै मोनदों कमेन्ट खालामना फोरमायबानो जाबाय। लोगोफोर, भिडिअखौ फोजोबनायनि सिगां नोंथांमोननिसिम आंनि मोनसे गुरै खावलायनाय। बे काहानिखौ लानानै आं सोरखौबा लाइमोनफोरखौ गाज्रि लामाजों लांनाय एबा
गाज्रि भाइरास होनाय बेफोरबायदि थांखिजों बे भिडिअखौ बानायनाय जायाखै। लोगोफोर, नोंथांमोना बिगुमै बिबनांनि आथोन गेलेनाय काहानिखौ खोनासंनानै इन्जय लाबाय जानांगौ। जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला, खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अननानै मोनसे लाइक खालाम आरो लोगोफोरनो शेयार खालामब्लानो जाबाय। जुदि नोंथांमोना आथोन बिगियान भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ अलाव थुना लाबानो जाबाय बिब्दिनो आथोन बिगियाननि भिडिअ नायनो थाखाय। लोगोफोर, आरो गुबुन मोनसे गोदान भिडिअ लानानै फिन लोगो मोनफिनगोन। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।